बिथांमोनाबो सफैबाय दा बिथांखौ जों दिनै मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय आङो मानगोनां आलासि जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्ट अल बड' स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि मानगोनां सिमां बसुमतारीखौ गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। रायजोफ्रा आखाइ खबना होब्रा आरो आङो सिनायथि होनो नागिरदों जोंनि अल आसाम बर' साहित्य सभानि नेहाथारि मानगोनां हरेश्वर नार्जारी आदा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। गलाघाट डिस्ट्रिक्ट अल बड' स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि सासे दंबावो जोंनि गेजेराव बिथाङा जाहैबाय बृन्दावन बसुमतारी बिथांखौबो भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। आरो जोंनि गेजेराव दंबावो गलाघाट जिल्ला बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां गपिनाथ हाज'वारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। आरो जोंनि गेजेराव दंबावो गलाघाट डिस्ट्रिक्ट अल बड' स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि मानगोनां प्रदीप बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। आरो जोंहा सासे इउटिउबार दं सिबि डिटर बिथाङा राइजिं बड'लेण्डनि ना राइजिं बड'लेण्ड चेनेलनि बिथाङा सिबि डिटर बिथाङा जाहैबाय सोमदोन बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। दा आं बे समाव जों हांख्रायनानै लाबोनाय मानगोनां आलासि सिमां बसुमतारी बिथांखौ दिनैनि बे मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। सिसुपानिनि बे तिलिहाल गेवलां गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों श्री श्री बिमा माइनाव एबा लोक्षि फुजा फालिथायनि मानाव गेदेर बानजायगिरिनि बिबानगिरि नोंथांमोन आरो जोंनि नैबे मोनाबिलि समाव मोसानाय बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मानाव गेदेर बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि हरेश्वर नार्जारी बिथां लोगोसेयै गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि गपिनाथ हाज'वारी बिथां जिल्ला बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बृन्दावन बसुमतारी बिथां लोगोसेयै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि प्रदीप बसुमतारी बिथांजों लोगोसे बड'लेण्ड राइजिंनि चिफ एडिटर सोमदोन बसुमतारी बिथां आरो लोगोसे बेवहाय दिनै बे मोनाबिलि समाव नुजाफैनो हानाय दाब दाब जायगानिफ्राय बेयाव बाहागो लाफैनो हानाय बादायारिफोर आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो आङो मोनाबिलि समनि आरो बिमा माइनावनि मुङै नोंथांमोननो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोननो जासिबाय। दा जोंनि दिनैनि बे हाबाफारिया जोबोद मोनसे जारिमिनारि हाबाफारि मानोना दिनै फैयै फैयै बे लोक्षि फुजा
फालिनाया दिनै 53 बोसोर जाबाय 53 years दा जागासिनो दङ सोलिगासिनो दङ दा बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जे जों बे ओनसोलाव 53 बोसोर दिनै लोक्षि फुजाखौ जोङो फालिबोदों आरो बे लोक्षि फुजाया दिनै सिसुपानियावल' मुंदांखा जादों बे नङा लोक्षि फुजा होननानै दिनै बेयाव मोनसे जनाजात जादों আপোনালোকে নিশ্চয় গম পাইছে অসম তথা বৃহত্তম লক্ষী পূজা উদযাপন কৰা হয় আৰু ইয়াত বিভিন্ন যিসকল ব্যৱসায়ী আহিছে আমাৰ প্ৰায় অসমৰ বিভিন্ন জিলাৰ পৰা আহিছে বুলি ক'লে ইয়াতে ভুল নহয় যে কোকৰাঝাৰৰ পৰা ধৰি গুৱাহাটী বঙাইগাঁও ওদালগুৰি নগাঁও হোজাই শিৱসাগৰ গোলাঘাট যোৰহাট বিভিন্ন ঠাইৰ পৰা ইয়াত আহি আজি তেওঁলোকৰ যিখিনি ব্যৱসায় ইয়াতে কৰিছেহি তাৰ লগে লগে ইয়াতে বিভিন্ন অঞ্চলৰ পৰা বিভিন্ন ঠাইৰ পৰা ইয়াতে লক্ষী পূজা চাবৰ কাৰণে ইয়াতে ৰাইজ আহিছে আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু এটা আমাৰ কাৰণে খুব গৌৰৱৰ বিষয় আজি চিচুপানী গোলাঘাট জিলাৰ এই অঞ্চলত যেটো লক্ষী পূজা সমগ্ৰ অসমতে এইটো জনাজাত হৈছে আৰু আমাক এইটোৱে লাগে আহি থকা দিনবিলাকত আমি আৰু ইয়াতকৈ ভালকৈ আমি লক্ষী পূজাটো উদযাপন কৰিব পাৰোঁ